जायनारि 3 नम्बर जायनारि गाँव जितु माइनाव बाथौ जितु धर्मीय अनुष्ठान যোৱাকালি পৰা হৈছে আজি লাষ্ট দিন ইয়াত মই এই মন্দিৰত দৰ্শন কৰিবলৈ আহিছোঁ আৰু এটাই কথা যে বড়সকলৰ আসল ধৰ্ম প্ৰথম ধৰ্মটো আছিল বাথৌৱে এই বাথৌটো আজি মই এবাৰ দৰ্শন কৰিবলৈ পাই খুব ভাল লাগিছে আৰু মই আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ যিটো বুঢ়া বাথৌ বুলি আমি যিটো কয় বা মাইনাও বাথৌ বুলি যিটো কয় ইয়াৰ পৰা মই এটাই কথা বিচাৰিছে যে আগন্তুক নিৰ্বাচনো যাহাতে শান্তিপূৰ্ণভাৱে হয় আৰু এই নিৰ্বাচনত আমি যাহাতে বিপিএফ দলে এবছলিউট মেজৰিটি পাই পেলাই চৰকাৰ বনাব পাৰে তাৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ নাই গভৰ্ণৰ ৰুল শেষ হোৱা নাই গভৰ্ণৰ ৰুলটো টিল ইলেকশ্যন তাৰমানে ডিচেম্বৰ 1st উইকলৈকে থাকিব ইলেকশ্যন হোৱালৈকে গভৰ্ণৰ ৰুলটো চলি থাকিব আৰু কোড অফ কণ্ডাক্ট চলি থাকিব ডিচেম্বৰ 1st উইকতে নিৰ্বাচনটো হ'ব সেইটো কেবিনেট ডিচিশ্যন হৈ গ'ল আৰু অল পাৰ্টি মিটিঙতো সেইটোৱে ডিচিশ্যন হৈছে বিপিএফ দলৰ পজিশ্যন খুব ভাল বহুত ভাল বিপিএফে অকলে এবছলিউট মেজৰিটি পাই পেলাই চৰকাৰ বনাব दा जोङो बे जोंनि दिनैनि बिमा लक्ष्मी पुर्णिमानि तिथिखौ लोब्बा लाखिनानै जोङो बे 3 नं जानुवारियाव गायसनजानाय 1981 सननि 25 नभेम्बरनिफ्राय जागायनानै दिनैसिम जोङो बे खेराइ फोरबोखौ लाबोगासिनो दं बे खेराइ फोरबोआ जाबाय जोंनि असे बर'निनो बिबार प्रसादजों होनाय बे जोंनि बाथौ फोरबोखौ जोङो खेराइ समाव जोङो गुरुनि सहाय आरो दहायजों बोसोन लानानै बे कर्मखौ खुङो आरो बे कर्मआव जोङो हयथ' बुलि बिदान नङा बिबार प्रसादनिनो आरो बे बिबार प्रसादा जोंनि पूर्व पुरुषनि बुंनो गोरोंफ्रा बुङो बोसोनगिरिफ्रा बोसोन होयो सिगांथारावनो हिन्दु धोरोमाव बे बिबार बाथौ एबा प्रसादजोंनो होबोयोमोन होननानै जोंनो बुंबोनायलाय जों दा बेखौ बेसेबांबा गोबाव सम 1981 सननिफ्राय आज 25 नभेम्बर बै समाव गायसनजानायनिफ्राय फारि दासिम बेसे बोसोर जाखो बेबादि बोसोरावबो जोङो बे फोरबोखौ जोङो नागाराखै फासहोयाखै फारियैनो होबोगासिनो दं बे फारि होबोनाया जाबाय जों जोंनि धोरोमखौ रैखाथि खालामनोब्ला जों सासे गाव गावनो बाथौ सिबियारि जानानै गोसोआव गियानाव लानाय बे बाथौ नितिखौ लाखिनानै जों अरायबो जाहाथे मुलुगाव थांना थानायाव बाथौनि मोनसे सिन बादियै बयबो बाथौ सिबियारि जानानै बाथौखौ जौगाखांहोनो हानाय बादि जों दिनैनि बे समाव खेराइ फोरबोनि गेजेरजों हाबाफारि लानानै जाक जमक बेवहाय नोंथांमोन जेरै नुजाफैनानै नुनो मोनदों गोबां नोंथांनि बे बाथौ धोरोम सिबियारिफ्रा आथिखालाव बेसेबांसिम गुवाराव साग्लोबनानै दं आपातत' हरै सनितपुरसिमबो दंहैसै ओरैहाय सानजा खोलाहा जोङो सान्ददिङा ब्रह्मपुत्र सान्ददिङा गोदोनि सान्द सदागरनि जे काव्य काहानि दङ बे जोंनि दालाय माबा जाहैबाय दालाय आफाद जों बेवहायबो थांगोन जों बेबायदिनो माखासे आसन लायो गंगा अष्टमीब्ला जों बेवहाय लाङो माबाखौ फुजा बे होनाय माबाफोरखौ खेराइखौ जों मैया थांनाय मोनायाव फालिबाय बेयो हरसे थाला बेवहाय जोंनाव खुनु जौ बेदर जानाय लोंनाय गैया सार्थिक गुबैयै एकदम निस्थार होनब्ला बेनोसै जों आंनि सासे बेक्ति आं उन्दैयाव जेमन हमना ला आं 81 निफ्रायनो बे धोरोमाव नांफाबोदों बे समाव जोङो हाग्रामा महिला सारिनि बे बाथौ मन्दिर दर्शन जानो होननानै फैनायखौ जों जोबोरै बाथौ सिबियारि गौथुमा बिथांखौ वेलकाम खालामदों आरो बिथाङा गमामायै जोंनि बे बाथौ मन्दिराव फैनानै दिनै दर्शन जाफैबाय जों गोबां भक्तसारिया खौसेयै बिथांखौ साबायखर होदों जोंनि बाथौ सिबियारिनि नेरसोनथिखौ बिथाङाबो जुदि सासे शिब जानानै मानिनो थांनायाव जों साफ्रोमबो भक्तसारियानो हयथ' दिनै गोजोननाय मोनदों आरो बिथांनो जों बयबो मान जासिदों आशीर्बाद जासिदों आरो इसोराबो स्वयंनो आशीर्बादखौ होगोन जों बेखौ आसा लादों।